इउपिपिएल दोलोआ अपोजिशन हिसाबै रल लानोबा लाथोंसै आरो जुदि रल लानो गोसो गैयाबा सारेन्डार जानानै इउपिपिएल आनसलिक दलखौ सिफायनानै बिपिएफआव गासिबो फैजोबदो बिपिएफ जाफैदो बेबादि खिन्थु सोरखौबा थुनजुलायनानै सिं सिं सावरायखुमालायनानै थुनजुलायनानै आन्दलन खालामहोबाय थानाया मोनसे सान्थि बंग खालामनाय जायो। इउपिपिएल बादि दोलोआ दिनै बिटिसिआव कब्जा खालामनानै 5 बोसोर खुनुरुखुम सालायनायनि थाखायथ' दिनै लाइमोनफ्रा गोबां बेखार जादों साख्रि बाख्रि गासिखौबो बिथांमोना खोमानानै दोनजोबदों। बेनि थाखाय प्रमद बर'आ बिनि बिनिमयाव कौटि कौटि थाखा लादों डिपार्टमेन्ट्सफोरखौ आरो साख्रि होनो हानाय क्षमताखौ बिथाङा फानजोबदों आरो दिनै बिथाङा पावाराव फैयैखाय बायदिसिना खोथा थुनजुलायनानै असान्ति खालामनायनि लामाखौ बिथांमोना लागासिनो दं। दा बेनिनो एग्जाम्पल हिसाबै बिथांमोनखौ सावरायनाय खोनादों रन्जन दैमारि सारखौ लानानै इसु बानायनो बर'नाय बर'नायखौ लानानै बायदिसिना खोथा आन्दलन खारजुखुसि खालामनायनि खोथा जों खोनानो मोन्दों। दा बिथांमोना बेबादि खामानिखौ थांनाय 5 बोसोराव मावखायाखैथ' मावखायाखै नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा सासन खुंनाय लोगो लोगो बिथांमोना गन्दगलखौ जागायजेननो नाजादों। स' दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोनजों मोजाङै सावरायगोन। हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। इउपिपिएल दोलोआ अपोजिशन हिसाबै रल लानोबा लाथों लायाब्ला बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ सिफायनानै सारेन्डार जानानै गासिबो बिपिएफआव फैजोबथोंसै गासिबो बिपिएफ जाफैजोबदो मानोथो नांबावगौ आरो गैखाला रलखौ जुदि लायाब्ला माने लानो माने बिसोर लानायनि अबस्थायाव गैखाया। बिथांमोननि जानाखि सिट देरहानाय बे सिटआ अपोजिशन पार्टिनि जेनेखि रल लानो गोनां हाबा मावनांगौ अपोजिशन पार्टि हिसाबै बिथांमोना मर्यादा गैयै सिट मोनदों 7 जनल' नङा होमबा जोबोद खम सिंगल डिजिट। दा बे हिसाबै बिथांमोना लानो हाया थेवब्लाबो रलखौ लानोबा लाथों खिन्थु लायाब्ला बबेबा खना खना सावरायनानै बबेबा अर्गानाइजेसनफोरजों सावरायनानै हाग्रामा महिलारि बिथां सार सासन खालामनायखौ असान्ति खालामनो आन्दलन खालामनो थुनजुलायबाय थाबा जानाय नङा। दिनै बिथांमोना जेनबाय जेननाय देरहाना थाखायो अपोजिशन हिसाबै रल लाथों लानांगौ गोरोन्थिफोरखौ आसि थुनानै दिन्थिनांगौ नाथाय माबा मोनसे आन्दलननि सिं सिं थुनजुलायोब्ला बेयाव असान्ति सृष्टि जायो। सान्ति भाबै रायजो खुंनो होनांगौ जेरैहाय हाग्रामा महिलारि सारा थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथांखौ सान्ति भाबै रायजो खुंनो होदों गावसो केपासिटि गैया हायाखै साख्रि बाख्रि बायदिसिना इयुथ्सफोरनो होनांगौ जेनिखि सुबिदा बेफोरखौ होनो हायाखै बिथाङा साख्रि बाख्रि बायदिसिनाफोरखौ डिपार्टमेन्ट्सफोरखौ कौटि कौटि थाखा लानानै फानहरदों बेखार जादों लाइमोनफ्रा। दिनै नायखरि 5 बोसोराव बेसेबां जन साख्रि सोनो हायोमोन बिथाङा बिटिसिआव बे क्षमताखौ बिथाङा खोमानानै लादों फैसाजों एग्रिमेन्ट खालामखुमादों बे बिथांमोननि गोरोन्थि जायनि थाखाय रायजो राजा आरो सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा बिथांमोनखौ बिनि एन्सारखौ इलेक्सननि गेजेरजों होखाबाय। दा अब्ला बिथांमोना जेननानै आन्दलन खालामनो थुनजुलायनानै असान्ति हाग्रामा महिलारि सारखौ सान्ति भाबै रायजो खुंनो मोना होआ होननाय बे खोथाया ओंखारदों आरो बिथांमोना फैबाय थानाय इयुनाव मिथिनो मोन्दों सुलुंनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ लानानै बिथांमोना इसु बानायगोन जे बेनि थाखाय बिथांमोना आन्दलन खालामनो हागौ लागातार मोनफ्रोमबो एभ्रि मुमेन्ट एभ्रि स्टेप हाग्रामा महिलारि सारखौ रायजो खुंनायाव सान्ति भाबै सासन खुंनायाव बिथांमोना हेंथा होनो हागौ। जे बिथांमोनानो जे जेलाव सोग्रा जायफोरनाखि गदों बिथांमोनाबो साजाखौ जोबजासिम जे समसिम साजा मोननांगौ बेखौ भुगिनांनानैसो बिथांमोना गदों जायफोर गनाया बिसोरबो एक्स-एन-डि-पि आदामोना दा सख'नाय मानि मा साजा जोबनायनि सिगांनो बेखौ माबा मोनसे सख'नो हानांगौमोन। रन्जन दैमारि सारखौबो बिथांमोनानो सिगनेचार सुक्तिखारि सिगनेटरिखौनो सहि होखांनायनि उनाव जेलाव सोफिनग्राया सोर प्रमद बर' बिथांमोनानो। दा बिसोरो गावस्रा डाइरेक्ट हाला नालाय इनडाइरेक्टलि थुनजुलायनानै बेनि फारसे इसु
बिराद गिदिर इस्यु बिथांमोना बानायनो हागौ। दा बेखायनो साबधान जानांगोन, सांग्रां जानांगोन। रायजो राजाफ्रा नंथारै बांथारैयाव मदद होयोब्ला जों खस्थ' मोननाङो आरो जोंनि दैदेनगिरि सारमोनाबो बुजिनांगोन जे माबादि प्रमद बर' बिथाङा गाव जेननायखाय लासिं सिं सिंगोल डिजिट मोननानै थानांनायखाय अपोजिशननि रल लानायनि जेनाखि स्टेटास बे स्टेटासखौनो बिथांमोना सिट हिसाबै देरहानो हायाखै। दा बेनि खिथेरखौ होखारनो थाखाय बिथांमोना गन्डगल सृष्टि खालामनो हागौ। ओंखायनो जोङो थाल लानांगोन आरो जाहाथे गन्डगला जाया आरो जोंनाबो मिस्टेक जाहाथे मावफ्लाङा बेनि थाखाय जों जेब्लाबो सांग्राङाव थानांगोन, थाल लानानै जोङो सोलिलांनांगोन आरो जायफोरनाखि खोथाफोर होदों बेखौ लासै लासैनो जोङो मावलांनांगोन। मा सानो रायजो राजाफोर आरो दैदेनगिरि नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउसै, थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।